खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। तामुलपुराव दुलाराय बर' डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि मावबादा। इटसाया आसामनि जनजाति बिमा रावखौ NEP 2020 नि गेजेरजों गुदि सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि होनो गिबि मन्थ्रिखौ नारसिनदों। गसाइगावआव लामा जाब्रबथायाव सासे पुलिस रौनियानि जिउ खहा। मणिपुराव हारियारि दाङाबाजिनि जोंब्लावनाय अरा दासिमबो गोमोरनो रोङाखै। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुरनि मथंगा चकआव दुलाराय बर' डिजिटेल खौरांगिरि गौथुमा गिबि खेबनि थाखाय खौरांगिरि मावबादा खुंफुंनाया मैया मोजाङै मोजां जानानै थाङो। बे खौरांगिरि मावबादायाव गुबुन गुबुन बर'फोरनि गेजेराव खामानि मावबाय थानाय पर्टेल खौरां बिजों फारियै बडलेण्ड रादाब, बडलेण्ड बुब्लि, बड'सा, आर'नाइ रादाब, बर' खौरां, SM निउसजों लोगोसे गुबुन गुबुन खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि, सामलायगिरिजों लोगोसे गोबां खौरांगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। बे खौरांगिरि मावबादानि हाबाफारि बायदियै फुंनि 9:40 रिंगायाव तामुलपुर कलेजनि गोरायुं डक्टर जगेन बर'आ आलारि बाथि सावजेननायजों जागायो। फुंनि 10 रिंगानिफ्राय दुलाराय बर' डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि आफादगिरि हांगामा नार्जारीनि आफाद दैदेननायजों मावबादाखौ जागायो। बे खौरांगिरि मावबादायाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो गागि खौरांगिरि प्रसार भारती क'क्राझार प्रेस क्लाबनि बारग' आफादगिरि प्रीतम ब्रह्म चौधुरीया। बे मावबादायाव फुंखा सुबुं महरै बाहागो लानानै बिथाङा सासे खौरांगिरिया उन्दै गथ'फोरनि सायाव माबायदि खौरां खालामनो हायो एबा गथ'साफोरनि बबे खौरांफोरखौ गोरोन्थियै फोसावोब्ला आयेननि नोजोराव साजा मोननो हायो बेफोरखौ लानानै गुवारै बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोनो। बे मावबादायावनो स्टाफ रिपर्टार दा सेन्टिनेल क'क्राझार प्रेस क्लाबनि बारग' आफादगिरि अजित बसुमतारीया फुंखा सुबुं महरै बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों मोनसे समाजखौ फोसाबनो, फेहेरनो आरो जौगाहोलांनायाव माबायदि बिहोमा होनो हायो लोगोसे मोनसे खौराङा समाजाव माबायदि गाज्रि आरो मोजां गोहोम खोख्लैनो हायो बेफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोनो। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि खनीन्द्र बसुमतारी, गागि खौरांगिरि आगुनि सामलायगिरि देबब्रत बरा, कारेन्ट ट्रेन्ड आसामनि एडिटरियेल डाइरेक्टर ध्रुबज्योति धनान्त्री बिथांमोना बाहागो लायो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हांख्रायहरनाय लेखा आसामनि बर', मिसिं, कार्बि, राभा, टिवा, देउरि, डिमासा आरो गार' साहित्य सभानि जथाइ आफाद थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम एबा इटसानि बायदि दाबिफोरखौ मावफुंनायनि सायाव दिसपुर जनता भवन मावख'आव सावरायनाय जायो। सावरायनायाव इटसानिफ्राय मोनफ्रोमबो दाबिनि सायाव आलादा आलादा आर'जलाइ होनानै सावरायनाय जायो। सावरायनाय समाव आसामनि थागिबि जनजाति राव मिसिं, राभा, टिवा, देउरि बिमा रावखौ भारत सरकारनि NEP 2020 नि गेजेरजों थाखो 5 सिम सोलोंथाइनि बिजों आरो डिमासा रावखौ गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम आयदा राव, कार्बि बिमा रावखौ थाखो 8 सिम सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ नारसिननाय जायो। गुबुन मोनसे दाबिनि गेजेरजों थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम एबा इटसाया सुजुबाय थानाय मोनजेसे रावनि बां-रावारि सोदोब बिहुं सेबखांनानै फोसावनायनि थाखाय आसाम सरकारनि भाषा गौरब मावथांखिनि 3 कौटि राङारि अनसुंथाइखौ दिहुननानै हरनायनि सायावबो सावरायनाय जायो। बेनि उनाव गुवाहाटी नोगोरमानि बनदा नारेंगिनि जफायदांआव थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम एबा इटसानि जनजाति राव, थुनलाइ आरो हारिमुआरि मावथांखिसालिनि थाखाय हा एलटमेन्ट होनाय, आथिखाल आसाम सरकारा बिमा राव बिजोंनि सोलोंथाइनि थाखाय थाखो 6 निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंजों फोरोंनायनि थाखाय इंराजि बिजाब राननायखौ बोखांनानै लाफिननाय आरो
आथिखालाव आसामाव गुदुं बार बारहोनाय आसाम पुलिसनि सासे साहस गोनां जनजाति आइजो पुलिसखौ लामा जाब्रबथायाव थैदों होननानै फोसावनाय जाथायखौ भारत सरकारनि CBIनि गेजेरजों नायबिजिरनानै दुखुआव गोग्लैनाय नखरनि सुबुंफोरनिसिम न्याय होनाय बावैसो बोसोरसे सिगां नगाव जिल्लानि लामदिं कामरुप नोगोरमा जिल्लानि बरबारि सिलसाख' नलपारा दाथालपारानिफ्राय न' बां सिफायनानै सिलिंखार खालामजानायफोरनो खहा सुफुंथाय आरो फिन संफिननायनि राहा लानो गिबि मन्थ्रिनि खाथियाव दाबि दैखांनाय जायो। सावरायनाय समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थाबैनो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायनानै थाबैनो मावफुंनाय जागोन होननानै खोथा होयो। सावरायनाय समाव थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम एबा इडसानि लेङाइ आफादगिरि डक्टर महन्त कुमार लांटासा, नेहाथारि गाहाय मुस्रि कमलाकान्त मोसाहारि, नेहाथारि जगेश्वर बरदरे, रां नेहाथारि मुस्रि राजकुमार राभा आरो राभा साहित्य सभानि मावख'आरि नेहाथारि मुस्रि दनदेसिं राभायाबो बाहागो लादोंमोन। गसाइगावआव लामा जाब्रबथायाव सासे पुलिस रौनियानि जिउ खहा। गसाइगाव सोहोरजों नांजाबनाय पद्मबिल 33 नं राजा लामायाव जादों जाब्रबथाया। पुलिस रौनियाखौ बङाइगाव जिल्लानि मानिकपुरनि थागिबि अर्जुन कुमार राजबर होननानै सिनायथिनाय जादों। न'आव सुटिनि थाखाय थांखांनायनि उनाव मैया फिन जयेन जाफिननो थाखाय सिमालटापु पुलिस थानासिम थांबाय थानायावनो गंसे टाटा मेजिक गारिया सौग्रावनानै गालाङो। जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय पुलिस रौनियाखौ गसाइगाव RNB देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय दसे समनि उनावनो जिउ गोमायो बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि थागिबि अर्जुन कुमार राजबरा। थांनाय 3 मेनिफ्रायनो जागायजेननाय मणिपुराव हारियारि दाङाबाजिनि जोंब्लावनाय अरा हुरा हुरा गोमोरहां जाब्लाबो नाथाय गेजेर गेजेर थुब्लाव जाखांफिननायखौ नोजोराव गोग्लैदों। बुधबारखालि 29 बोसोर बैसोनि सासे लाइमोना कुकी थिउरियाफोरजों गावथारजादों। गावथारजानाय सुबुंनि मुंखौ बिष्णुपनर जिल्ला माइरांनि थाइजाम चन्द्रमनि सिं होननानै पुलिसा सिनायथि होदों। बेनि अनगायैबो 2 जोखोम जादों होननानै खौरां होदों। मख'नो गोनांदि दासिमाव गासै मणिपुराव सा 77 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो सा 1700 सुबुङा जोखोम जानांबाय। बेनि अनगायैबो गासै 200 गं मटर गारिया खहा खालामजाबाय। आथिखालाव नखर बिफाना आर्मी आरो पेरामिलिटारिनि मददाव गासै मोन 11 जिल्लानि मोन 23 जायगाखौ बांसिनै गाज्रिसिन होनानै सायख'नानै गोख्रों रैखाथिनि राहा खालामनो लादों आरो मोन 11 जिल्लायाव बेलासिनि 4 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउ होदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।